दिनै 10 नभेम्बर 10 नभेम्बरा बर'फोरनि मोनसे गोथारसिन दिन बे दिनखौ जोङो 1952 मायथाइनिफ्राय फैयै फैयै दिनैसिम फालिबोगासिनो दङ आरो फालिलांबाय थागोन बे 10 नभेम्बरा बे बुहुमाव जेसे समसिम बर' हारि थागोन जेसे समसिम बर' राव थागोन जाय समसिम बर' थुनलाइ थागोन बे समसिम थाबाय थागोन बे दिनखौ गोथार दिनखौ गोसोखांनानै दिनैनि 10 नभेम्बरा बर' हारि राव थुनलाइजों मा सोमोन्दो दङ बेनि सोमोन्दै जोंनि फरायसुला फरायसुलि आरो गामिनि सुबुंफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि होनाय हाबाफारिजों आरो 10 नभेम्बरखौ गोथार दिन हिसाबै मान होनानै माबानि आफादनि फिरफिला उरायहोनाय आरो मुंख्लंफोरनि बिबार बावनाय बे हाबाफारिजों रुनिकाटा प्राइमारि बर' थुनलाइ आफादा दिनै हाबाफारि लादों बेवहाय आंखौ बिथांमोनहा बिबुंथि होनो थाखाय आलासि हिसाबै लेंहरदों आं बेवहाय नुजाफैदों आं दिनै गोजोनदों मानोना रुनिकाटायाव फैनानै आङो बे ओनसोलनि गोबां फरायसुला फरायसुलि गुबुन गुबुन आफादनि बर' समाज आइजो अनसाय आफाद आरो गुबुन गुबुन स्कुल कलेजफोरनि फोरोंगिरिफोर बेवहाय जमा जादों ओनसोलनि गोरों गोराफोरखौ लोगो मोनदों बेखौ नुनानैबो आं मोजां मोनदों आरो बिथांमोनहा बर'नि गोथारसिन दिन 10 नभेम्बरखौ फालिनायाव माब्लाबाबो उन जानानै थाबायफेराखै आरो थानायबो नङा बे स्पिरिटखौ दिन्थिनो लानायखौ नुनानै आङो बिथांमोननिसिम रुनिकाटा प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि आरो मावथि आरो ओनसोलनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम आंनि मोजां मोननाय गाहाम अनसायनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय 10 नभेम्बरा जोङो खुगायावल' बुंनाय गोथार दिन नङा गमामायैनो बे गोथार दिन 10 नभेम्बरा जुदि फैयामोनब्ला थारमाने बर' थुनलाइ आफादा जुदि जोनोम जायामोनब्ला बर' हारिनि सिनायथिया दिनै जाय अबस्थायाव सफैदों बिसिम सफैनाय नङामोन बेखौ जोङो 100% रोखा होननानै बुंनो हायो मानोना बर'फोरनि गेजेरावहाय जातीयता भाब लानायनि जानाखि स्पिरिट गोसो जिदित बेखौ बर' थुनलाइ आफादा लानानै फैदों हारिनि फारसे माने सिबिनाय गोसोखौबो बर'फोरनि गेजेराव बे फोसावना होदों बर'फ्रा जोंहा आंहानो राव दङ आंहानो थुनलाइ दङ आंहानो हारिमु दङ आंहा निजा सिनायथि दङ होननाय जानाखि गोग्गाथाव मोन्दांथि बेखौबो 10 नभेम्बरनि गेजेरजोंनो रोखायै लाबोदों होननानै जोङो बयबो बुंनांगोन आरो बियो थार बाथ्रा आरो दिनैनि दिनावहाय समाजखान्थियाव गुस्लायनाय फैदोंब्लाबो बर' थुनलाइ आफादनि थाखायनो फैदों बर' माहारिफोरनि गेजेरावहाय सोलोंथाइ बिथिङाव गुस्लायनाय फैदोंब्लाबो बर' थुनलाइ आफादनि गेजेरजोंनो फैदों आरो देरसिन बाथ्राया जादों राजखान्थियारि हिसाबै जोङो बर'फ्रा जेसेबांनाखि जौगादों जेसेबां सांग्रां जादों जेसेबां नोङो एचिभमेन्ट मोनदों मोनफुंनो हादों बेफ्रावबो बिनि गुदि फुंखाया जाबाय 10 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम एबा बर' थुनलाइ आफादनिफ्राय लाबोनाय बायदि रोखोमनि बिफाव एबा रलफोरनि गेजेरजों फैदों होननानै आङो बेखौ बुंथियो नोंथाङा जेरैबायदि सोंदों रुनिकाटा गुदि बर' थुनलाइ आफादा दिनैहाय 74थि थुनलाइ आफादनि थुनलाइनि जि जोनोम सान बेखौ जोंनि आफादनि बिथोन बायदि बा आवगायनिफ्रायनो फालिबोबाय थायो बे हिसाबै जोङो बेवहाय फालिनाय जादों आरो बेखौ जोङो गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गासै रायजो राजा गावबुराफोरखौ लाफानानै गासै फरायसालिनि फोरोंगिरि फरायसाफोर आरो ओनसोलनि माखासे जाहा साननो हनो गोरों बेक्ति बिसोरखौ लानानै जोङो दिनैहाय फालिनाय जादों सानसेनि हाबाफारियाव माबा हाबाफारिफोर लानानै फुंनिफ्राय जोङो दहाय फुङाव जोंनि गुदि मावख'आव गोथार फिरफिलाखौ बिरहोखांबाय बिनि उनावहाय जि जाय नैबेहाय रुनिकाटा गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जि फोथार नब्लां बावहाय जानायाव जोङो गासै रायजो राजाफोरखौ लानानै आरोबाव फालिनाय हिसाबै जोङो गोथार फिरफिला आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय लादों
बेवहाय गासिबो रायजो राजाया जोंखौ नांगौबायदि हेफाजाब होदों। गेवलां मेलफोरबो लादों। दा जोङो 12 रिंगानिफ्राय गेवलां मेल लादों आरो रायजो राजाफ्रा लोब लोब फैबाय आरो जोङो जोंनि थुनलाइया बोरै थांनो नागिरदों आरो बर' रावखौ फोथांनायाव थुनलाइया मा बिबान दङ बेफोरखौ गोथौयै मिथिनो थाखाय जोङो बायह्रानिफ्राय गाहाय आलासि हिसाबै लेंहरनाय जादों आरो गाहाय आलासि हिसाबै नुजाफैनो हादों जोंहा क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमानि गोरायुं मान होनो गोनां डक्टर आदाराम बसुमतारी बिथांखौ जोङो लाबोनाय जादों।